याव माखासे खोथा ओंखारगासिनो दङ जास्ट नट एक्जेक्टलि क्लियारिफिकेशन किन्तु मा जामारनाय दिनै ससियेल मिडियायावहाय जेब्ला साननै सानथाम भार्डिक्ट होनायनिफ्राय दिनैहालागै जेब्ला बयबो बे जेल जानांनायनि बाथ्राखौ लिरगासिनो बुंगासिनो गाबगासिनो फोसावगासिनो बे समावहाय सानैसो मानसिया मा खालामदों बे इस्युखौ डाइभार्ट खालामनो थाखाय सोरनिबा मुं मुंख'नानैहाय गाज्रि पोस्ट होगासिनो दङ पोस्टखौ बयबो होनो हायो जोंबो सोरखौबा एटाक खालामनानै पोस्ट होनो हायो किन्तु जों मानसि हिसाबै जोंहा साननो हानाय गोहो दङ मेलेम एसेब्लाबो दङ बेवहाय माखौ पोस्ट होयोब्ला मा जागोन जाया बेखौ साननानै गोसोब्लाबो जोङो रिप्लाइ होनो सानब्लाबो जों होआ खारन बेयाव बांद्राय गरम जानो हागौ किन्तु गुबुना बेफोरखौ लानानै बांद्राय पोस्ट होयो आं माबा मैखुम बसुमतारी नामा बिथाङा मोनसे पोस्ट होदों जे बोसोरनैसोनि आगोलाव माने खै बोसोरमाननि सिगाङावहाय सापागुरिनि सिगनेट हटेलाव मोनसे मिटिं जादोंमोन बे मिटिंआव फार्स्ट ट्रेकखौ लागोन ना लाया बिनि सायाव सावरायनाय सोर बेखौ लाहोनाय बेबादि मोनसे खोथा बुंदों आं बेखौ जिहेतु आयेनजों जरित खोथा आङो पार्सनेल खोथाबा आं रिप्लाइ होआ आंखौ सोरबा गाज्रि बुंब्लाबो आं मालाबाबो बुङा आं बिनि फिननाय होआ किन्तु बियो आयेनगत खोथा एनडिएफबिनि बे गिदिर जेंनाजों जरित खोथामोन बेयावहाय आं बेखौ बुंनो नागिरदों बिनि सिगाङावबो सोरबाया एसे बुंदोंमोन किन्तु इलेक्शन बोथोराव बुंनायखाय आं बिनि फिनखौ होआखैमोन दा गोदानै बुंफिननायखाय आं बेखौ एसे बुंनो नागिरदों 2017 नि 28 नभेम्बराव सोरखारनिफ्राय मोनसे प्रेस स्टेटमेन्ट ओंखारबाय पेपारफ्राव मिडियाफ्राव जे 1 डिसेम्बरनिफ्राय फार्स्ट ट्रेक बिजिरनाया जागायसिनगोन 2017 बेनिफ्राय 1 डिसेम्बरनिफ्राय जाबाय थ' बियो 28 तारिखनि पेपाराव ओंखारदों जों लोगो लोगोनो बै समनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों कन्टेक्ट खालामदों डेपुटि चिफजों कन्टेक्ट खालामदों गुवाहाटीयाव सानसेनि उनावनो जोङो लोगो हमदों जों सीएम जों एपइन्टमेन्ट लानो होनानै बेखौ बोरैहाय खमायनो हायो खारन फार्स्ट ट्रेक होनाय लोगो लोगो सानफ्रोमबो जागोन जोंनि एडभकेटआ गुबुन गोबां केस दङ बियो जोंनि केसखौल' सानफ्रोमबो बे एटेन्ड खालामनो हाया ओजों आरो फार्स्ट ट्रेक होयोब्ला मा जाहैगोन जों बयबो मिन्थिगौ बेवहाय जों बेखौ होजानो बानानै जाहाथे फार्स्ट ट्रेक होनायखौ बन्द खालामो बिनि थाखाय जोङो सावरायदों बिथांमोनजोंल' नङा बै समनि आइबिनि जइन्ट माबानि नर्थ इस्टनि जइन्ट डिरेक्टर तपन डेका बिथांखौबो नाब्ला आदाजों आंजों थांनानै लोगो हमहैदों आरो चिफ मिनिस्टारनि लिगेल एडभाइजार सान्तनु भरालीखौबो थांनानै आं लोगो हमहैदों एपइन्टमेन्ट लानानै जे बेखौ बन्द खालामनो नांगौ मानो बेबादि जाखो बिथांमोना बुंफ्लाबाय जे जों मिन्थिया मानो मिन्थिया खारन पेपारावनो होबावदों नभेम्बरनि मा तारिखआवमोन बियो नभेम्बरनि 3 तारिखआव ना मायाव आरो मोनसे प्रेसाव ओंखारदों पेपाराव ओंखारदों जे बे फार्स्ट ट्रेकखौ सोरखारा आसाम सोरखारा एप्रुभेल होबाय गनायथि होबाय होननानै स' बेफोर मथे जाय मा जाखो सोरखारनि डिसिसन हाइकर्टनि हास्थायनाय बेबादिहाय फार्स्ट ट्रेकआव थांबाय 1 डिसेम्बरनिफ्राय जों होबथानो सानब्लाबो होबथानो हायासै 1 डिसेम्बरनिफ्राय सोलि डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलनि 28 तारिखआव हटेल सिगनेटआव मिटिं जादों बेखौ एनडिएफबिआ लिंदों आदा नाब्लामोननि ग्रुपनिया बे मिटिंखौ लिंनाय बर'नि गासैबो संगठनखौ लिंदों आरो राजखान्थि हान्जाफोरखौबो लिंदों आरो इन्टेलेक्चुवेल्सफोरखौबो इन्डिभिजुवेलिबो लिंनाय आरो बे मिटिंआव जोंबो दङमोन बिथांमोनाबो बिपिसिपिआइनिफ्रायबो दङमोन स' बे मिटिंआव गोलाव सावरायनाय जाबाय जे आदामोननिफ्राय एनडिएफबिनिफ्राय बुंनाया बेनो जे मानो पिस प्रसेस जाबाय थानायाव मानो दिनै फार्स्ट ट्रेकआव होखो सोरखारा जुदि जोंनि समयसाखौ एसेबो सानाब्ला डिआर नाब्लाया एसेबांहालागै बुंनायखौ आंहा गोसोआव दङ जे बर'नि समयसाखौ समाधान खालामनो नागारनानै जुदि जोंखौ जेल होनायनिसो थाराथारि दौरादौरि खालामबाय थायोब्ला रावबो जुदि बेबादिहाय जोंनि प्रति जुदि मोजां मोनसे हद इच्छा दिन्थियाब्ला दरखार जायोब्ला जों आखायाव हाथियार लाफिननोबो जों रेडि बेहालागै ओइखालि बे मिटिंआव बुंदों बे मिटिंआवहाय प्रमद बर' बिथाङाबो थांदों
स्पीच होनानै ओंखारबोदों जोबजासिम गैया लरेन्स इस्लारि बिथाङा खिन्थु जोबजासिम दङमोन गुबुन गुबुन संगठननि साहित्य सभानि गासिबो दङ जोबनायाव मोनसे थांखि लानाय जायो बेयाव बे मिटिंनि थांखिया बेसोमोन जे बे फास्ट ट्रेकखौ बोरै बन्द खालामनो हानो अलरेडि 5 मास सोलिबाय 1 डिसेम्बर 17 सननि 1 डिसेम्बरनिफ्राय सोलिदों मैखोम बसुमतारी बिथाङा जुदि मिन्थियाब्ला बिथाङाथ' मिडियानि मानसि मिथिनो नांगौ गासैबो इनफरमेशन थानांगौ मिडियानि मानसिया माब्ला मा एप्रुभेल फोसावनाय माब्ला पेपाराव फोसावनाय मा थारिखनिफ्राय स्टार्ट जानाय तो ओइ खालि बेखौ होबथानो थाखायसो बर'नि गासैबो संगठनफ्रा इन्टेलेक्चुयेलफ्रा ज' जानानै सोरखारनाव नारसिनहैनांगौ जाहाथे फास्ट ट्रेकखौ दैखाङो बिनि थाखायसो बे मिटिंखौ एनडिएफबिआ लिंनाय आरो बिनि थाखायनो मिटिं जोबनायनि सिगां सिगां मोनसे कमिटि दानाय बे कमिटियाव आंखौ दोनबावाखैसो न'नि होननानै बेयावहाय साहित्य सभानि प्रेसिडेन्टखौ मुरब्बी हिसाबै लानानै विभिन्न संगठननि आनखि पार्टीनि बिपिएफनि इउपिपिएलनि एबसुनि गुबुन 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 संगठननि बेयाव मानसि सोनाय आरो माबा आबसुनिफ्राय लरेन्स इस्लारिया बेयाव सोद्रोमामोन बिथाङा जोबजासिम थादों आरो बे कमिटिया साननैसोनि उनाव चिफ मिनिस्टारनो मेमरेन्डाम होनो थांदोंमोन किन्तु चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो हायै ओइ खालि चिफ मिनिस्टारनि पिएनि आखायाव होखोना सोरनिबा आखायाव मेमरेन्डामखौ गथायनानै फैदों अर्थात सीएमजों जनानै बे फास्ट ट्रेकनि सायाव बे कमिटियाबो रायलायनाय जायाखसै बिनि उनाव दिनै ब्लेमखौ आंनो होदों आं सोलायनो फास्ट ट्रेकखौ लाबोनाय सोर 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 मा रावजों मा बुंनो सोरबा सोरखारा सोरबा हाइ कर्टआ सोरबा सिबिआइ कर्टआ सोरबा बुंनायखौ मानिगोन नामा जों सोरबा पार्सनेलि थांनानै फास्ट ट्रेक हो होनना बुंनो हायो नामा बेखिनि नलेजआ जुदि जोंहा गैया बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि जायफ्रा आयेननि बागै बारा मिथिया बिसोरखौ माने उल्था लामाजों दैथिंनाया पाप इनाय बियो